खुलुमबाय वेलकाम टू माय इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोन। दिनैहाय जोङो काजलगावआवहाय मोनसे किसान मेला जादों। बेवहाय जोंनि बिजिनि हालामनि सासे मुंदांखा सर्बेश्वर आदा मानगोनां मथथे बियो मा होनो बेखौ माने जोंनि प्रग्रेसिभ फार्मारानो आरो प्रग्रेसिभ फार्मारल' नङा बियो मथथे आदर्श फार्मार हिसाबैबो बियो रिकगनाइज जाबाय आरो जोंनि चिरां जिल्ला डिस्ट्रिक्टनिफ्रायबो बियो बे धरननि प्रग्रेसिभ फार्मार आरो आदर्श फार्मार हिसाबैबो बियो गनायजानाय जाहैबाय। दा आं बे गेदेरनाव मोनसे खोथाखौ सोंनो नागिरदों जे जोंनि माखासे जाखांफुनाय हालुवाफ्रा ओनसोलनि चिरां जिल्लानि बा जोंनि बिजिनि हालामनि हालुवाफोरा डिपार्टमेन्टनिफ्राय बे फार्मि बेगखौ फ्राय लानाय जायो आरो खिन्थु लांनानै बाहायनो रोंनाय जाया। ओमफ्राय दा बे बुस्थुखौ मा धरनै बाहायनांगौ आरो बेखौ बाहायोब्ला माबायदि उपयोगी जायो फार्मि बेग जे दा बेखौ बे आदाया बेखौ खोन्थागोन। बेखौनो जों दा माने सुंद'यै बेखौ सोंनो दा आखायाव लादों। दे खोन्थादो। खुलुमबाय, आंनि नामा सर्बेश्वर बसुमतारी, आंनि न'आ जाहैबाय फानबारि, गामिया जाहैबाय गोरोबदारा। दा बेहाय भार्मि कम्पस्ट खानस्रि हासारनि सोमोन्दै आंनाव सोंनो नागिरनानै आं बेखौ खोन्थानो सानदों। नैबे भार्मिक बेडआ डिपार्टमेन्टनिफ्राय फ्रियै फार्मारफोरनो हरनाय जायो आरोखि। बेखौ बे भार्मिक बेडखौ डिपार्टमेन्टआ आबादारिनो फ्रि हरनाय जायो। बे फ्रि हरनाय लोगो लोगो बेखौ खोब मोजां इउज खालामनांगौ। बेखौ इउज खालामनायनि सिस्टेमा जाहैबाय जुदि नोङो बाहायनानै कमप्लिटलि निजे न'आव बाहायगोन होनबा कमप्लिट बेयाव जाबोर जोथोरजों होबाबो जाहैबाय। आरो कमार्शियेल खालामबा बेयाव मा खालामनांगोन नोङो 70% जाबोर जोथोर थालिर फस्लायानो जा माबा माबि थाब जाथे सेवो बे जानांगौ। बेनिफ्राय 20% जानांगोन गोबोर, ओमफ्राय 10% जानांगोन हा। अब्ला मा जाहैबाय नोंना बेबहाय खालामनाय लोगो लोगो बे अजन जाहैबाय आरोखि, गिलिर नांगौ नोंनो। ओमफ्राय कमप्लिटलि जुदि जाबोरजों बानायबा रेजें जाहैगोन, नोंहा एसे प्रफिटआ खम जाहैगोन आरोखि। गतिके बेखौ ओरैबायदि मावनांगौबा कमार्शियेल सिस्टेमाव मावनोब्ला मा जानांगोन जोङो थालिरानो जा माबा माबियानो जा बिदिखौ जाबोर जोथोरखौ बुथुमनायनि उनावहाय दानफ्लेनांगौ। दानफ्लेनायनि उनावहाय जों बेखौ आरो खोबनांगौ। खोबनायनि उनावहाय मा खालामनांगोन 15 दिननि उनाव आरो दांग्लिबावदो। दे थिग बिदिनो 15 दिननि उनाव दांग्लिबावदो। दांग्लिनाय बिदिनो कमप्लिटलि 40 बा 45 दिनाव बियो हासार मा होनो खानस्रिया जानो थाखाय बे बिराद मोजां उपयुक्त जाहैबाय आरोखि, सेवबाय। अब्ला बे खानस्रिया जानो थाखाय रेडि खालामना होनाय लोगो लोगो खानस्रिया फटाफट जानोसै, फटाफट बेयो हासार जानोसै आरोखि। नों 60 दिनसोआव बेखौ नांथाबबाय थायोबा जे हासारखौ आं थाबनो प्रडाक्सन दिहुनथारनो होनबा 60 दिनाव नों बे हासारखौ हारभेस्टिं खालामना बाहायनो हागोन आरोखि। आरो बेखौ बाहायबा मा जाहैबाय जोंनाव दा नायदो हानि जिथु जिबाणु, बे हानि जिबाणु माखाया कमप्लिटलि नस्थ' जानो थांगासिनो दं। मानो होनबा रासायनिक होबाय, पेस्टिसाइड होबाय। पेस्टिसाइडआ शत्रु मित्रु एखौ बुजिया। जोंना शत्रु एम्फौबो दं, मित्रु एम्फौबो दं। दा एम्फौ माखासेया जोङो पेस्टिसाइड होनाय लोगो लोगो गासिबो सेस। दा बिदि होनाय लोगो लोगो मा जाहैबाय जोंना हाया जिबाणु गैला। जोंनि दानि जिथु खाद्य, बे खाद्य माखाया अनलि उदैल' बुङो। जोंनाव प्रटिन जिखौ नांगौ बे प्रटिनखौ होनो हाया आरोखि। दा बेखायनो जों जुदि खानस्रि हासार बाहायनानै जुदि जोङो आबादखौ मावोब्ला जोंना हाया जिबाणुआबो फैफिनगोन, जोंबो बिराद मोजां खाद्यखौ मोनगोन। अब्ला जोंनाव बेमार होननाय बुस्थुआबो खम फैगोन आरोखि। गतिके बेखौ साफ्रोमबो जाखांफुनाय आबादारिफ्रा आं बेखौनो खावलायो जाहाथे बयबो बेबायदि जुदि बे पदकेतखौ लायोब्ला आरामसे जोङो मोजां जालांनो हागोन, जाहाथे बेमारनि संख्याखौ जों खमायनो हागोन आरोखि। आरो बेबायदि भार्मिक बेग हरो, भार्मिक बेगनिखौ मावनानै जुदि नोङो बेयाव नांगौ बायदि थोजासे मोनाखैबा एकदम टेम्परारि बेखौबो मावनो हायो। औवानि जेंलाय हेबनानै बेहायनो फिथोराव प्लास्टिक बनानै बेहायबो नों बे भार्मिक कम्पस्टखौ बानायनो हायो आरोखि। आरो बेबायदि बानायनाय लोगो लोगो जोंनाव कमार्शियेल नों बेखौबो मोनसे बेबहायबो बानायनो हायो आरोखि। बिराद मोजां बेबो मोनसे बिजनेस जाना दं। पार केजि 10 थाखा, 10 थाखानिफ्राय 15 थाखासिम थांगासिनो दं। गतिके बेखौ नोङो बानायनांगौब्ला बहुद इनकाम फैयो आरोखि। गतिके जोंनि मानसिया बेखौ एसे गोसो होनाया गाहाम। खालि रासायनिक हासारनि सायाव बा पेस्टिसाइडनि सायाव थांबाय थाबा जाया। आरो माखासे दङ हयथ' गासिबो बुंजोबनो सम्भब नङा। जों एम्फौ होखारनायखौबो जों निजेनो तयार खालामनो हायो आरो। खारन जों निजे जुदि एम्फौ होखारनायखौ खालामनो हायोबा जोंना जेबो खथि गैया। खारन जोंनाव आखायाव लेथ्रा जादों बेखौ सुबानो खारो। मोनसे पेस्टिसाइडखौ नोङो दांनाय लोगो लोगो साबोनजों सुदो, जेबो सुदो, थेवबो नोंनि बासनायाव खारबाव आरोखि। ओरैबायदि बिसाक्ट'। गतिके जों बेखायनो माखासे बुस्थुखौ एसे सेफ जानांसिगौ। जों फैबाय थानाय लाइमोन आबादारिफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानो एसे सांग्रां जानाया गाहामसै आरोखि। गावखौनो गाव बासायनांगौ आरो जायब्लानोखि जागोन बेखौबो बासायनांगौ। जों हानि जिबाणुफोरखौ मासे बासायनो थाखाय नाजानांगौ आरोखि। आं बेखिनिखौनो बुंबाय आरोखि। गोजोन्थों। थेंक इउ आदा, धन्यबाद।